Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा फाइनाली DHS DME Ayush नि फाइनल रिजल्ट बे जाबाय ग्रेड 4 हिसाबै आरो बेयाव जायनि रल नाम्बारा दङ नोंथांमोननि फाइनाली साख्रि एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव क'क्राझार मेडिकेल कलेजाव नोंथांमोना एग्जाम एप्लाइ होनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय काट बेसेबां थांगोन एबा थांदोंमोन प्रिभियास एग्जामावहाय बेनि सायाव डिसकास खालामनानै एनालाइज खालामगोन जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों रेडि जानो हायो आरो सिलेबासखौ नोंथांमोना A to Z होगोन जाहाथे नोंथांमोना जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स नोंथांमोना रेडि जानो हायो स' बेनो जाबाय पिअन चौकिदार जुनियर एसिस्टेन्ट नार्स दङ गोबां पस्ट दङ आरो लोगोसे एग्जाम जानो फैगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय एग्जाम जाखांनाय फाइनाल रिजाल्टआ बबेयाव होगोन जों बेखौबो डिसकास खालामगोन स' बिदिब्ला जों थांनो फैयो अफिसियेल वेबसाइटआव स' दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोननि रिजाल्टआ गाबोन आउट जासिगोन बेनो जाबाय 16 मेआव अके 16 मेआव 10 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे लेटेस्टआव फैदो नैबे लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दाखालि ग्रेड 3 निखौ मोनदोंमोन टेक्निकेल नन टेक्निकेल दा गाबोन नोंथांमोनाहाय ग्रेड 4 निखौहाय फाइनल लिस्टखौहाय बेयाव मोननाय जासिगोन एन्ड लिंकआ बेनो आं नोंथांमोननि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होखाबाय नोंथांमोना जास्ट सेलेक्ट खालाम स' बिनिफ्राय काटअफआ गासिबो 90 प्लास थांदों अके 90 प्लास थांदों आरो नेक्स्टआवबो नोंथांमोना टारगेट खालामनांगोन बेनो जाबाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव दा मानि थाखाय काटअफआ हाइ लेभेल थाङो होनोबा DHS नि सिलेबासा जोबोर इजि बेनो जाबाय फार्स्टआव मा फैगोन इंलिश अके स' बेखौ नट्स खालामना ला नोंथांमोना इंलिश बेनिफ्राय मेथ्स फैयो एन्ड बेनिफ्राय जिके फैयो अके एन्ड बेनिफ्राय साइन्स फैयो अके नैबे मोनब्रैल' फैयो बेनि थाखायनो फरायनो जोबोर मोजां जायनि जाउनाव काटअफआ गोजौ लेभेलाव थांनायखौ नुनो मोनगासिनो दङ बेखायनो स' नोंथांमोना जायफ्रा क'क्राझार मेडिकेल कलेजाव एग्जाम होनो गोनां दङ दा हमना ला एपइन्टमेन्ट लेटार राननाया हमना ला मेआव जागोन अके एन्ड जुनावहाय नोंथांमोना जइनिं जागोन अब्ला स' जुलाइनि नोंथांमोना फार्स्ट उइकआव बे एग्जामा जानो थांगासिनो दङ नङाब्ला स' नोंथांमोना जुननि लास्ट उइकआव नोंथांमोना मोनगोन बे एग्जामखौ जायखिजाया अके एन्ड बे एग्जाम सेन्टारा क'क्राझारावबो थानो हागौ मानोना क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय पस्ट थानाय हिसाबै स' नोंथांमोना मोनगोन अके एन्ड बेयाव इंलिशनिल' जायो अके एग्जामा इंलिशनिल' जायो एन्ड बेनिफ्राय एसामिसबो थायोमोन बाट बर' थानाय नङा अके दाखालि जों सेम नालाय बे आसामनि गभर्नमेन्टनि आन्दारावसो बे जबा अके बे जाबाय BTC नि नङा बे जाबाय क'क्राझार मेडिकेल कलेजबाबो आसामासो कन्डाक्ट खालामगोन स' बेखायनो नोंथांमोनाहाय जाहाथे एग्जामखौ मोजां पास खालामो सिलेबासा बेनो नोंथांमोना इंलिश बेनिफ्राय मेथ्स बेनिफ्राय साइन्स एन्ड बेनिफ्राय जिके अके बे मोनब्रैखौल' स' नोंथांमोना मोजां फरायमोन दानिफ्रायनो स' नोंथांमोना काटअफ गोजौ लानांगोन स' काटअफ होनोबा नोंथांमोना 90 प्लास टारगेट खालामनांगोन जानो हागौ माब्लाबा समाव एसे खम थांगोन नाथाय 90 प्लास दा गैयाबाबो 86आ कमन जाना दङ DHS नि आन्दाराव स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होगोन जाहाथे मोजाङै फरायखायो एन्ड बेनिफ्राय फाइनाल लिस्टआ गाबोन DHS नि आन्दाराव एग्जाम कन्डाक्ट जानाया नोंथांमोना गाबोन मोनसिगोन स' बेनोमा नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट गाबोन 10 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोना नैबाव लिंक मोनगोन आरो बेयाव थांबानो नोंथांमोननि रिजाल्टआ मोनसिगोन आरो 26 मेआवहाय नोंथांमोनाहाय फाइनाल एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोननाय जासिगोन गुवाहाटीयावहाय आरो लोगोसे हमना ला 45,000 नि एपइन्टमेन्ट लेटार राननाय इजि नङा स' बेखायनो बयबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हानायनि अपसनखौ मोनगोन अके जास्ट नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हानायनि अपसनखौ मोनगोन स' बेनोमोन नोंथांमोननि मोननैसो लेटेस्ट आपडेट